Hello everyone, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासिखौबो बरायहरनाय थाबाय। आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ लोगोफोर। भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। भिडिअखौ नायनायनि सिगां लोगोफोर माने जायफ्रा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामनानै हो आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो लोगोफोर। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम। फाइनालि जों जायगाखौ मोनफैबाय लोगोफोर, नायलांबाय था लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोनाबो सोरबा फोथायोब्ला लोंनानै नायनो हागोन, लांफैनायनो हागोन। जायगाया जाबाय चिरां डिस्ट्रिक्ट बेंटलनि सालबारि होननाय जायगायाव लोगोफोर। गारि लोगोफोर लामायावनो ओरैबायदि बुंजोबलायनाय नायलांबाय था लोगोफोर। माने जायफोरा फोथायो बिसोरो माने फैबाय थायो, लांफैबाय थायो। माने गावबा गावनि सायाव फोथायनायबो थायो। फोथायनाय जेनेबा हामनाय जायबायदि हामनाय मोनदों बेबायदि माने लांफैबाय थादो लोगोफोर। नोंथांमोनहाबो लोंनानै नायनो हागोन माबायदि मोनो लोगोफोर। लांफैनायनो हागोन सोरबाफोर लांफैयोब्ला जुदि फोथायनाय दङब्ला लांफैनायनो हागोन लोगोफोर। बुलायना जादोंमोन दैलांग्रा एकदम गोलावथार बिथिंजाबो बारा मानसि गैखाया होसिगोन नामा होसिगोन बेसे लायसिगोन आं बायदि मोजां बुंग्रा गैया दे नंगौ सफैबाय बड' जानोबो हागौ लाइन जाबानो जायोना माबा नोंसोरनो गानना लानासि नोंसोरखौथ' खेबसेनो सोजोबनो हाखा नालाय बेबायदि लाइन हरदो दे लाइनाव दंगासिनो दं नै ओरैबायदि मानसि दै लांग्राफोर खेलाब नारलायलायदो नै ना इसोर लाइनावनो दोनखानांगौ Soy
Sula बेंनिफ्राय बोरै मोनो बया मानसि भिरनो सिलाय नै सिलायलायनाय जादों लाइनाव थाहैनो होनांगौ ओमफ्राय सिगांखै ओंखारनो होनांगौ जों थाखादों लाइनाव थादों आनो थांबाय थागोन नारबाय थानादे आनो थांबाय थागोन नै फिरथार मानसि लाइजों दङ लोङो लाइजों आथिं सुनाय सोलायलायदों देलायग्राफ्रा लाइनाव थादों दैग्राया हरबाय दं दे इनि उनाव खादों दे ओरैबायदि मानसि दासिमहालागै माने मोनसेयानो जोबनोनो थाङा आरो माने जाय फोथायो बिसोरो माने लांफैबाय थायो आरो जाय मानसिया जाय बायदिया हामनाय मोनदो बिसोर माने लांफैबाय थादो आरो ओरैबायदि मानसि जोंबो लानानै फैबाय आरो लानानै फैखांबाय जोंबो थांबाय थानोसै आरो दा लोंनानै नायनोसै दैखौ माबायदि मोनो आंहाथ' जेबो बिदि प्रब्लेम बिदि जेबोथ' बिदि लोमजानाय साजानाय बिदि सानाय सुनाय गैया जास्ट माने लोंनानै नायनोसै आरो माबायदि मोनो देहाखौ सासेया जोंना थाबोबायहाय थांफ्रामजोब्बायलै नोंसोर दा बखिसिना फैसिनानो मोजां खोनाथारा ओंखारखाबायलै दाखालिसो नायबाय थानायखौलाय बिदि जायगा बेरायनो हानांगौलै बे मोनसिगोन नायथारा लांजालायनि मानसिफोरा रागा जाबायसै अन्थाइनि दै मोनबाय थानायनि थाखाय सानफ्राम बिनिल' बोरलाबानो फिदिंनाय बारा इन्टारेस्ट गैयालै सासे दाउखौबाल इन्टारेस्ट आव दा आंनाव जों आरो हगारा बारा 1K एक्सन बारनाय 1K एक्सन बारबाय नोंनि दाख्लैनि बारदों खोमा दं गारियालाय मेंबालाय हगारखानोसै